guys, आङो दायो ready जाबाय माबायदि नुदों आंनि ड्रेसखौ दाबाथ' गोदोर जाखागोन नङा होमबा लानो नागिरदों नै बियो समायगोन ना समाया गाहायनियाबो ब्लेक गोजौनिया टपआ ब्लेक नालाय बेखायनो ओमफ्राय बियो जाहैबाय आर्बानिकनि पार्पल कालारनि पेन्टआ ओमफ्राय बियो जाहैबाय बे बेगा जाहैबाय वेस्ट साइडनि ओमफ्रायहाय नै बियो बे कलार गोनां टपआ जाहैबाय मिश'नि बिराद खम दामनि आरोना बियो बाट बिराद मोजां गाननानै बिराद कम्फर्टेबल मोनदों आङो बाहेरावथ' एकदम अखायानो अखा माथो होनबावनो अखायाथ' गानायनि नामखौनो लाया आरोना बिराद अखा हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोङो बाहेरावहाय थांनो नागिरदों आरोना अखा हाबाबो उपाय गैया माने आंनि लोगोआ बिसोरो माने दा साबोन सोलिगासिनो नालाय स' बेनि थाखायनो माखासे फुजानि बुस्थुफोर लायनो थांनो नागिरदों स' बेखौनो आं नोंथांमोनजोंहाय दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां फंसे बाथ्रा इन्डियायावनो नोंथांमोना गोबां रां खामायनो हागोन आरोना गेम गेलेनानै बे गेमनि मुङानो जादों T20 विन ओमफ्रायहाय बेयावहाय नोंथांमोना फार्स्ट साइन आप खालामनायावनो 109 रुपिस नोंथांमोना ब'नास मोननो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना जुदि डेइलि स्पिन खालामो अब्लाना 100% नोंथांमोना बेयावहाय रां मोनफिनगोन आरो बेयावहाय एक्सक्लुसिभ VIP दङ जेरैहाय नोंथांमोना डेइलि बा उइकलि बा मान्थलि नोंथांमोना बेयावहाय ब'नास मोननो हागोन नोंथांमोना जुदि T20 विन एफिलिएट प्रग्रामावहाय जयन जायोबाबो कमिशन मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेखौहाय जुदि लोगोफोरजोंहाय शेयार खालामो अब्लाना जाय बिथांमोना बेयावहाय साइन आप खालामो अब्लाना बिसोरनि कमिशनफोराबो नोंथांनियावनो हाबगोन नोंथाङा 9,999 रुपिस नोंथांमोना मोननो हागोन आरोना ओमफ्रायहाय नोंथांमोना बार्थडेयावबो मोजां ब'नास मोननो हागोन स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ बिदि नोंथांमोनाबो बरिं नाङालासिनो जुदि बेबायदि गेलेनानै थाबनो रां खामायनो लुगैयो अब्लाना नोंथांमोना दानो डाउनलड खालामबानो जाबाय T20 विन गेमखौहाय बेहाय आङो डिसक्रिपशनावहाय अलरेडि होनानै दोनगोन कमेन्ट सेक्शनावबो आङो पिन आप खालामनानै दोनगोन ब्लेक कालारनि गानबाय आरोना अभी इतने दिनों के बाद हम लोग बाहर जा रहे हैं यार इतना बारिश हर रोज बारिश होते हैं यहाँ पे मुझे तो गोवा नाम सुन के ही बारिश ऐसे लगने लगता है आजकल नहीं तो पहले मैं जब घर में थी तो मुझे ये लगता था गोवा चलते हैं मस्ती करने के लिए फिर उसके बाद अभी जब मैं गोवा में आ चुकी हूँ उसके बाद तो मुझे गोवा के नाम से ही अयो रामा इतना बारिश दे रहा है ना मैं मतलब ऑफ सीजन में आ गई हूँ हाँ बारिश भी मुझे पसंद है लेकिन 1-2 दिन के लिए पसंद है ऐसे महीने के लिए नहीं अरे बारिश तो मौसम है बारिश फिर भी थोड़ा बहुत तो कम होनी चाहिए सही टाइम पे आप आए हो गलत टाइम पे वही तो बोला मैंने हाँ ऑफ सीजन में आई हूँ ना इसलिए सीजन में अभी तो बारिश दिखाई भी नहीं देता हाँ और उस टाइम पर बहुत ही ज्यादा धूप होता है ना गरम बहुत गरम कितना गर्मी है सबसे अच्छा जब ठंडी का सीजन जो रहता है ना सबसे अच्छा रहता गोवा में
स' गाइस दायो जोङो सफैबाय जोङो मोनसे मार्केटावहाय फैदों आरोना बेयावहाय फुजानि बुस्थुफोर लांनो होननानै फैदों जिहेतु नायहैनोसै मोनोना मोना बेयावहाय मोनगोन होनना बुंदो खिन्थु बेयावहाय नायफैबाय जोङो ओमफ्राय नायफैनानैहाय जा जिनिसफोरखौ नांगौ बेखौहाय जोङो मोनाखै आरोना आरो सिङावहाय एसे हाबलांबावबाय बेनि उनावबो मोनासै माने जोङो नागिरबाबो बेनो साखि खला नांगौ नालाय ओमफ्राय बेयावहाय आलदा जिनिसफोर दङ जा नांगौ खिन्थु बेयावहाय साखि खला गैयामोन आरोना ओमफ्राय बेनि अपोजिट साइडआवहाय आलदा मार्केट दङ आरोना बेयावहायबो मोनो फिथाइ सामथाइजों लोगोसे जेसेबांखिनि माने फुजायाव नांगौ जानाय जिनिसफोर बेखौहाय मोनोनो बेखायनो जोङो गारिखौ बे पार्किंआवनो पार्क खालामनानै दोनबाय ओमफ्रायहाय नै बिथिंहाय फैबाय आरोना जोङो ओमफ्राय बेयावहाय नंमारगौ गासिबो बुस्थुफोरखौनो मोनो आरोना नै बेयावहाय फार्स्टआवनो जों हाबनाय लोगो लोगोनो माखासे मुरथिफोर मोनबाय ओमफ्रायहाय बेयावहाय माने माखासे श' पिस गोजा आरोना बेफोरो जायफोरा गवायावहाय बेरायनो फैयो बिथांमोना बायनानै लाङो ओमफ्राय बेयावहाय मैगं थाइगंनिफ्राय लानानै फिथाइ सामथाइनिफ्राय लानानै जेसेबांखिनि संसार जानायाव नांगौ जिनिस गासिखौबो मोनजोबो ओमफ्राय जोङो नागिरै फाइनेलि फुजानि जाखिनि माल बुस्थु नांगौना बे जायगाखौहाय नुहुरबाय आरोना गोसोआ मोजां मोनलायलायबाय नै आं दहाय बुंदोंमोन ना साखि खला नांगौ होननानै नै बेयावहाय दङ नालाय बेवहायनो लोगोआ मोनसे दखानावनो लाजोब्बाय आरोना ओमफ्रायहाय आंबो न'निफ्राय जेबो बिदि भगबाननि जेबो बिदि बुस्थुखौनो लाबोनो मोनासै आरोना आं लाबोनो सानदोंमोन ओमफ्राय उनावहाय आं आरो न'नि मन्दिरनिफ्राय माबोरै लाबोनो इदिनो सानबाय आरोना बेखायनो आं बेयावहायनो बायनानै लाबाय आं लाखांबाय नै मोननैसो बुस्थु दा रुमावहाय थांनानै दिन्थिनोसै दे दा बेयावहाय दिन्थिथ'ला आङो बिराद माबा माबि जानो लुगैदोंमोन आङो अखाल' हायो मुम्बाइआव अखाल' हायो थैगोनसो जाबाय मेरे को मैं दिख रहा हूँ उधर सही में हाँ सही में दिख रहे हो आप कुछ भी करो कमर का ऊपर नीचे का चड्डी मत दिखाओ क्यों आप चड्डी पहन के थोड़ी ना आए हैं अब हाफ पैंट पहना है अच्छा हाफ पैंट बोलते हैं उसको अरे गलती हो गया मेरे से मैं चड्डी बोला था चड्डी नहीं बोलते उसको हाफ पैंट देखो मैंने आपसे ज्यादा अच्छी से हिंदी सीख लिया देखो मैंने आपसे ज्यादा अच्छी से हिंदी सीख लिया सही है ना कुछ दिनों में आप शायद हम भूल जाएंगे हिंदी आप बढ़िया बोलने लग जाएंगे मरते दम तक नहीं भूलेंगे आपको जब भी घर में थी बाहर निकलती थी तब कुछ ना कुछ खा लेती थी लेकिन इधर एक दुकान है देखो नहीं उस पे नहीं मिलेगा तुम कैसा वाला खरीदना चाहते हो वाला पहनती मैं ऐसे टाइम कितना हुआ है 5:15 5:15 ना कहीं पे जाना है आपको नहीं 5:30 बजे उधर है ना ओके इट्स गोना बी स्मेली कौन से मार्केट में लेके आए हो आप कैमरा में उसका स्मेल नहीं घुसेगा ना फिर देखने वाले सब नाक बंद कर लेंगे इधर से जाते हैं ना बारिश है यहाँ पे वहाँ पे दिखती है वहाँ पे
आंहाथ' जेबो बायनांगौ गैयामोन आरोना बे लोगोआ बायगासिनोमोन ओमफ्राय बिनि आथिङा ओरैबायदि गिदिर मोनानो बेनियाव जानाय जि मिनिनो ओंखारबाय आङो ओमफ्राय उपायथ' गैयाना लोगोखौलाय बोरैथो मिनिनो लेकिन हमारे जेस भैया तो बहुत ही खुश है लाइफ को लेकर है ना हर रोज हमको ऐसे ही जेस भैया घुमाने के लिए ले जाते हैं तो कितना अच्छा होता ना तो आप रोज निकलती तो कार तो लेके जाते बीच साइड में भी परसों गए थे ना आप लोग हाँ अब हमको ढूंढ के ऐसे लाएंगे ना। 2 दिन पहले 2 दिन पहले हाँ। आज हम लोग फिर से जाने वाले थे सुबह बिराद दुखु आङो सिगाङावलाय आं बिराद एक्साइटेड जादोंमोन आरोना बबेयाव थाहैसिगोन आङो होननानै ओमफ्राय उनावहाय जे थाफैबाय न'खरनि मानसिजों बिराद गोबाव जाबायमोन आङो गोजानाव थाहैया ओमफ्राय दा गोजानाव थानायखाय बिराद बोरैबा मोनदों आरो अब्लाबो मिनि खुसि थायो लोगोफोरजोंहाय दायो जोङो मोनफैबाय आरोना रुमावहाय ओमफ्राय दायो जों मा लाबोदों बेखौहाय जोङो दिन्थिगोन थ' पहले तुम दिखा दो क्या लाए हो मैं तो बस इतना सा लाई हूँ आंखें बारा गया तुम दिखा दो पहले थोड़ा जोर से बोलो नहीं तो बारिश आ रहा है धूप अगरबत्ती है ये और ये शादी वाली अगरबत्ती मतलब सावन के लिए जो पूजा हाँ करते हैं। सावन की पूजा के लिए मुझे लग रहा था सामान इसलिए लाया और एक घी का डब्बा है ये माचिस ऑब्वियसली धूप लाया है तो माचिस भी लाया कपूर ये चंदन वाव चंदन का तिलक लगा के देना हाँ पूजा देने के बाद मुझे उसके बाद ये सब लाया मैं मैंने साक्षी चलने दे हुई ना और ये वो खोला साक्षी दिया है ये सब कुछ स्टाइलिश दिया भी लाई हो ना मैं दिखाती हूँ आगे से ये अगरबत्ती लगाने का ये नहीं बियो धूप लगाइन थाखाय आरोना जि मोजांथार नै धूप लगाइन थाखाय लाबोदों और ये दिया है नॉर्मल दिया है नॉर्मल दिया और सैंडल हाँ सैंडल का निकालो मोननै सैंडल लाबोदों बियो मोननै मोनसेया जाहैबाय पानसु टाइपनि एसे हिल गोनां आरोना हिल था क्या पानसु का थोड़ा सा मैं बिको लाबोदों आरोना सो आप लोग को कैसी लगी ये सैंडल मतलब हील पांचू हील थोड़ा बहुत हील है यहाँ पे बैक साइड में लेकिन कंफर्टेबल है ना अरे हम लोग ने इतना ढूंढा लेकिन इसका साइज का ये सैंडल ही नहीं मिल रहा है और मैं भी ढूंढ आई थी ना मेरे बाबू ना कितना साइज का है दिखाती हूँ उनको ये 11 साइज का है ऐसी 11 साइज का ना भी और ये स्लीपर भी है हाँ ये मुझे बहुत पसंद आया दोनों पसंद है इसका कलर भी बहुत अच्छा है मतलब जो कोई भी मतलब ड्रेस होगा ना उसके साथ पहन सकते हैं कुर्ती में भी आएगा ये वेस्टर्न में भी आ जाएगा ये सीधा करके तो मुझे बहुत पसंद आया देखो न्यूड कलर का मुझे वैसे भी न्यूड कलर बहुत ही ज़्यादा पसंद है और इसमें थोड़ी बहुत मतलब हाइट भी है ना हाँ हील है तो ये घर पे भी पहन सकते हो बाहर जाते हुए भी पहन सकते हो है ना एक गोली में 2 3 4 हो जाते हैं और मैं लाई हूँ आं लाबोदों माने गवायावहाय बिराद माने मा होनो अरिजिनेल जा नालेंखरनि थाव ना बेखौ आरोना अनलि 50 रुपिस लादों बियो माने आङो मालाबा हरावहाय लागायनानै थायो नालाय ओमफ्रायहाय नालेंखर थावनि बायदि जोंनि मोदोमावहाय फोनोबाना नालेंखर थाव बायदि मयस्चाराइज खालामनाय बुस्थुआनो गैया आं बेबायदि मोनो आरोना स' नालेंखर थाव फोनबाबो बिराद मोजाङैनो मयस्चाराइज जानानै थायो माने मोदोमा मोननै लाबोदों आङो बथलाव लोंग्रा बायदि अरिजिनेल कक'नाट अइल आरोना बियो बेयावहायथ' नोंथांमोना मिथिखायो गवायाव बिराद कक'नाट अइल मोनखायो स' आङो मोननै लाबोदों नै मोदोमावबो फोननो बेवहाय आरोना र'ज फ्लेभारनि बै धुप फिसा सक बायदि थायोना बियो मानो होननानै बुङोबा आंबो बेयावहाय जेबो मुर्ति सुर्ति लाबोनाय जायाखै नालाय बेखायनो सलाय फिसा ओमफ्राय नैबे आरोना आंना मुर्तिया देखायनो र' आं नोंथांमोननो आदि योगी नैबे आरोना नैबेयावहाय दोनगोन सकखौ ओमफ्राय धुवा जागोन आरोना नैबे आरोना माने आं भलेनाथ बाबाखौ बिराद मोजां मोनो नालाय ओमफ्राय दायो नैबे
गलाब फुल बियो नैबेयावहाय जलायगोन आरोना ओमफ्राय बेनिफ्रायनो उखुन्दै जा मोजां जागोन